와우 도니스카야 나나 मोनजासिगोन ने 도니스카जों समान जाखागोनलै देरसिनसो जागोन 도니스카नि गुड मर्निं एवरीवन दायो जों दंफैयो हांमा सकनि एसे खाथियावनो आरो सकनि बारा गोजान जाया हगमान होननाय गामियाव गुमैमोनानाव फैदों जोंहा आब' देरसिनखौ बेहाय मोनबोदों नालाय हरसिंगायाव दंफैयो जोङो हरसिंगा डिस्ट्रिक्टआ उदालगुरियानो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआनो ओमफ्राय हाम्फेया नैबेहाय रिल्स मोननैसो बानायोनो हाम्फे दावदै गला मोनामखायो मानसिया नाफाम सेवनाय बिबारा बिराद मोजां मोजां आरो रिल्स मोननैसो बानायनो नागिरदों हाम्फेया बुगालिया दे बानायदो मिउजिक देदो एक्टिं खालामदो माने दायो मारा होगोन आरो ना माइ नागोन ओमफ्राय ट्रेक्टरा फैथ'वाखै दसे उनाव फैगोन न'आव नाग्रोनांगौ दं ओमफ्राय दुब्लियावबो बिराद बुरजा दामोल मोननै जमायनानै दोनदों माने हाजिराबो मोना नालाय ओंखायनो दा फैथ'बाय आरो जोङो दसे जोंहानाव जोबथ'बाय नालाय जोंहानावबो दंबावो न'आव माइब्राजों जोसाजों हानो गोनां एसे दङ ओमफ्राय न'निखौ दोनथ'नानै गुमैमोनाव फैथ'बाय आरो दा हैद सोरबाफोर आं हिनजावफोरनि मोदोम दांजानो बायो बोरैबा मोनथारो आङो नै खदाल जावलायलायथारदों मालायसो नोंखौ खेबाखै आङो एफा गोजानाव थानाय आंलाय बोरै खेबलाबायनो हानांगौ जाखो साहैलायबावदोंदां एन्जर नङा ओइ माबा दाहा मा माइ लाबोबा गोजौ गाहाय गोलैबायजानो गिदो आरो माइखौ खुसिया जावदों जोंहा खुसिया बैखौल' नैबे आलिखौल' जावदों खुसिया जावदों हाइ प्रेसार जागोन नोंस्रा हाइ प्रेसार दंखायो गासिबो मोनजायैखाय नालाय स्कुल गैया दा नोंसिनाबो धनिस्काया नै सुप्रियाजों बानजादों बिब'जों धनिस्काजों सुप्रियाजों इस मा इस रायलायनाया इस इस बिदि रायलायबा मा होननाय जादों बेलाय हा मिउ मिउ बाननो हालायलायबावदोंसो नै मालाय सुप्रियाया सुबुङा बाननो मोनासै मालाय सुप्रियासो मोनबाय नै जोंहा ना गिदिर लायनो थांनो नागिरदोंहाय खुसियाबो सुबुं लाहा जानो लुगै ना सुप्रिया हा बिदि मोजां नुदों नै सिनारिया जा मोजां नुखादों नै बेफोराव फट' लाबा जि मोजां नुखादों ओरैलायना आरो बिदियाव मा बानायबावोसो मा होनोमोनलाय मा होनो मालाय मास्टार भिडिअ बानायबावोसो बिदियावनो मोजांथार नुदों दा इलाय ब्लार डिसलारजों मोजां खालामबानो ना मामा नंगौ जालु खाखो दा नोंथाङा फिसाजो बामनानै माबायदि मोनदों आं लाजियोहाय आं लाथ'नायानो आं लाजियो हाम्फेनिखौसो लाथ'दां ने मामा हाम्फेनिसो फिसाजोखौ लाथ'दों दे होमबा दायो फिसाजो बामनानै माबायदि मोनदों जाबाय ओइ लोगोफोर नै आंबो मा लाजियोहाय माबा होखायो निउस होखायो जि गोजान बिसिना फुख्रियानो दाबो मोना एबा माथो हिनजाव गोदान लाबोबायबालाय नोङो लाबोदों होननाय खोनादों माथो आङो हाबा मोनजासिगोनबा फैब्रा फुख्रियाव फै थांबा फैद' आयौ गुसुसोनो सान्दुंआनो नाङा हनै खम गुसु बे आयो खमसो जाबावगोन गुसुआ बारा जानाय नङा निचे जावदेरबावदों नामा हाय गब्र लांगोन नै मादि थांगोन बोरैसोमोन ना हबाय थाबासो रोङो ओमफ्राय हदाव रोंनो नागिरा
बारबायसो न' आं नायहैनो न' लाबो फिसाजो न' नोंना न' बिबारखौ जायालै मामा जेजे जाव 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 नै नाना लायनोसै आं नाना अनुष्का नाना लायनोसै फैद' नाना थाङा जोङो ने गुसुफ्राव मा सिदि जाखो नाया नै नाया मा ना बिलाय सिलभार केजि जाना जागोन सिल सिलथार माथो फेन्दासे हाब्रुजों जाबजों ना जाग्राफ्रा नै लामानिफ्राय नाहरगासिनो हा ओइ नाया नै ओइ ना गिदिरा नांबायदांलै सेरब्रै जानाया फैलाय बख'वा बख'वा इलाय नैलाय नै सेरब्रै जायालै ओइ आयौ नै गोगोमखा जाखावसै दिनै बेखौ सेरबासो जाखागोन ओइ नै बारलांजोबसिगोन फैगोन माथो गावहरबाय नाखौनो बुखुवाखै ने लालालाय नुबाय सेरबा जाखागोन लानोसै साया बायदि मोनदों दे फटक साबायलाय लामायाव गारखोहरनो फटक साबायलाय नोंस्राबो लाबोआसै लाखाबायसो नै बस्थासो जाखाबाय जाय जाय जानो गोसो फैखादो बैखौ हगारबाबो जासिगौमोन दा मानसिफोरा नांला बेलेगखौ जाबाय आं आइरिसखौ फैथों सानदोंमोन आइरि हाब्रुआ थैयो मालाय आइरि दंलायनो नाया इसिना आइरि बिदि गिदिरबासो गोथाव जायोलै जानो बिदि नाया खर'आनो देरसिनखा सुबा मिथिगोन दा र' मबाइलाव फिसासो नुयो नायना बारा देराखैना बियो होनबा देरदोंब्रा खै बोसोरनि बे नाया 3 बोसोर जाबायदां खर'आबो गिदिरबाबो बे गिदिराबो मोजांसो गोगोमखा नै नाया मथा मथि सेरब्रैनि बारगोन बे मासेयाव ओमफ्राय नैबे सेरसे बारगोन सुनोसै र' नैबेखौ दा मोनायाव हांगोन आरोना ओमफ्राय बेखौबो जानोसै ओंख्रि संनानै बेखौ सिखा गोबौजों गोदानांगोन र' मबाइलावहाय फिसा नुदों गोगोमसो नै बे बाल्थिङानो बेसेबांबा गिदिरखा बाल्थिंनि देरसिन आयु हमजायाबो गोगोमथार जामायजि जागोन आयु बाले वाव हाम्फेया थिखांलायनो हायाखै नै आयु गिदिर नै गोगोमखानायला थोद हाम्फेनि देरसिनसो नाया हा खुगाखौ नायलाय ब्लां ब्लां वाव धनिष्काया नाना मोनजासिगोन ने धनिष्काजों समान जाखागोनलै देरसिनसो जागोन धनिष्कानि सुनोसै जों दायो सुनोसै माने दिनै सावरि दं नालाय माइ मारा होनाय ओंखायनो लाबोबाय आरो फुख्रिनिफ्राय नै आइमोना माबा ट्रिपाल बदों आरो दायो नै बेहाय नै बिराद बुरजा माइआ आरो दुब्लियाव दंबावो मारा होनो गोनां अखा सिबाय दाखालि एम्फौबो बिराद जादों बिसोर गामियाव एम्फौआ बिराद अरस'दों माइखौ
थांद' लायद' सुनोसै खै केजि जायो सुदो माबा आं फिनिस खालामबाय खै केजि जायो सुनै र' नाखौ एबार सुनोसै दायो खै केजि जामारो बाब नुवाखै बारमारदों दा सारि केजि बारदों ओइ बारबावगोन 200 ग्रामसो जाबावगोनदां लाय होजोबथार बेसेबां जायो सारि केजि बारखाबाय ना इथिं 200 इथिं 100 ग्रामल'सो जाबावगोनदां बेसेबां जाखो सारि केजि 5 केजिनो 200 ग्राम खम 5 केजिनो 200 ग्राम खम 4 केजि 800 बाब नोगोर गोगोमखा ओमफ्राय बैखौ सुलाय सिलभारखौ सुलाय सेरसे बारगोन इयो बक्वा गासिबो बोखारजोब सेरसे बारबावगोनसै इबो होद गिलिर माथो 1.5 केजि जाजोबा नामा बेसेबां जाखो 1 केजि 1 केजि 300 ग्राम 400 ग्रामखौनो होनदो 1 केजि 400 1.5 केजि जासिगौमोन इबो 6 केजि जाबायना टटेल 6 केजि ना गोदानसै र' ना हमग्राफ्रा मा जानो नागिरदों हर आंबो मोनसे चक्लेट जानो चक्लेट अरेन्ज ना गोदादों मोजां दा नाखौ गोदानाखौ देखायबाय थानांला थै नुनो मोना गोदाखांबाय जोबथिसो ओंखारबाय ओइलाय ट्रेक्टरा फैबाय मारा एसे मोननोबो लांगोन दा जेबो नंला हाय नै साफा जाबाय